न'निफ्राय माबाफोर प्रब्लेम तो हेल' लोगोफोर मिथिंगानि बे भिडिअखौ लानानै माने गोबां हारला आरोना मानसिफ्रा मा लोंखावनो बेसेबांबा बोसोरावनो जालांनाय जाथाय बे जाथायखौ आरो दासो बुरखांफिननानै होदो आरोना मा होनगोन दा मानसिफोरखौ माने मानसि जिबनावथ' मोनसेबाबो माने खनसेबाबोथ' गोरोन्थिया जाखायोना बयनाबो बिनिखायनो माने मालायनि बेफोरबायदि खोथाखौ आरो बुरखांफिनना होनाङा आरोना थांखांनायखौ दा जोङो मिथिगौ मा जादोंमोन जेनेबा बे जायबा भाइरेल जानाय हिन्जावखा बा मिथिंगा बेखौ जों मिथिगौ थेवबो जों बुरखांना होआखैमोन आरोना दा सोरबायासो माबोरै मोनना बुरखांखो बिसो मिथिसिगोन आरो ओमफ्राय आरो दा नै हाबायानो जानानै थांबाय मिथिदो मिथिंगादो ज' आरो बियो हाबा जाखाना थांनायखौलाय आरो माने दावराव खालामबाय थादो दा बिसोरो गावसोर दा संसार जासिगोन दा हाबायानो जाखाबाय दा नोंथांमोना बेखौ लानानै आरो मानोथो हारला खालामबाय थानांगो बुंगोन मानसि जिउआवथ' माने खनसेयावबोथ' गोरोन्थिया जाखायोनो दा आंनावबो जागोन नोंनावबो जागोन बयनावबो जागोन बेफोरखौ लानानै मानो आरो हारला खालामबाय थायो जेनेबा स' बेनिखायनो हारला खालामनाय नांला जि जाबाय बिथांमोनाबो जुलियानो जानानै थांबाय बेनिखायनो माने जों सिरि थानायानो गाहाम मालायनि संसार जानायखौ आरो मानोथो बिदि खालामना होनो आरोना ओमफ्राय आरो गोबाङानो बुङो मिथिंगानि हाउस स्टाइल मिथिंगानि लाइफ स्टाइल होननानै मिथिंगानि ओरैबायदि ना सोरबा नुफैदोंना बिसोरनि न'आव फैनानै नोंथांमोना जे इउटुबाव होबाय थायो सोरबा नुफैदों नामा रावबो नुवाबासिनो ओरैनोसो बुंबाय थादो दा नोंथांमोना मालायनि खुगानिफ्राय खोनानानै दा जोङो मिथिंगानि न'खौ मिथिगौ लाइफ स्टाइलखौ मिथिगौ आरो बिनि भाइरेल जानाय हिन्जावखौ मिथिगौ थेवब्लाबो जों मानि थाखाय बुङाखै मिथिबायना बे बुंनायनि खोथायानो जाबाय बियो बेसेबांबा बोसोरनि खोथा भाइरेल जानाया बेसेबांबा बोसोरनि बेफोरखौ दिहुनफिननानै लाब गैया मालायनि जेनेबा लाइफ स्टाइलाव मालायनि जेनेबा संसार जानायाव हाबसोना स' लोगोफोर जि जाबाय दाबो बेफोरखौ बाद होलायदो मानो होनबा बयहाबो गावबा गाव संसार थायो मा बुंगोन आरोना मा बुंबावगोन आरो गोबाङानो बिदिनो स' माने आं बेफोरखौ नुनानैनो जास्ट भिडिअखौ बनायबाय आरोना भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो बाय